खुलुमबाय। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' माइबं हाउसआव जोङो हरखाबै मोनसे प्रेस मिट लानाय जादों। बेयाव बाहागो लानो हानाय मानगोनां नोंथांमोन जे थांनाय 3 मे खालारखालि 2023 बे खालाराव जानानै थांनाय क'क्राझार सरकारि फरायसालिमा फरायसा आफादनि जे बिसायख'थि KGCSU इलेक्सन 2023 आरो 2024 नि थाखाय जे जानानै थांनाय मैया इलेक्सन जानाय बेहाय जे माखासे थासारि जादों। दा बे थासारिखौ लानानै जोंनि कलेजाव फरायनाय फरायसा बिथांमोना जों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम माखासे कमप्लेन होदों जे बे क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव जेनाखि जेनेरेल इलेक्सन जायो, बे जेनेरेल इलेक्सनाव पियरलि फरायसाफोराल' बे इलेक्सनाव बाहागो लानो मोनो। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि फरायसाफोरा जे जोंनो माखासे कमप्लेन होदों, बे कमप्लेनानो जादों जे थांनाय साननिफ्राय 7 सान सिगांनिफ्रायनो मैयासिम जे माखासे पलिटिकेल पार्टिसनि वार्कार्स, माखासे अगणतान्त्रिक सुबुंफोर, लोगोसे बेहाय पलिटिकेल लिडारफोरा इनभल्भ जानानै फरायसाफोरखौ माखासे दन बल फैसा थाखानि बोलो बाहायनानै फरायसाफोरखौ धमखि होनाय, फरायसाफोरखौ माखासे जाथावै बाथ्रा बुंनानै जे बे फरायसालिमानि इलेक्सनाव बाहागो लादों होननानै जों मोनथिनो मोनदों। बेयो थारैनो जोबोर दुखुनांथाव। बेबायदि जे हाबा, बेबायदि जे खामानिया फरायसाफोरनि इयुनखौ दंस' खालामगोन, बर' हारिनि इयुनखौ दंस' खालामगोन आरो बेयो मोनसे सोंखारि जाथाव। दा बेहाय माखासे पलिटिकेल पार्टिसनि वार्कार्स, माखासे पलिटिकेल पार्टिजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरि, लोगोसे माखासे अगणतान्त्रिक मानसिफोरा बे कलेजाव जुदि बिथांमोना बेबायदि बाहागो लादोंब्ला बे कलेजनि इनभाइरनमेन्ट, बे कलेजनि आबहावाजों लोगोसे फरायसा दिथागिरिनि जेनाखि साननाय हनाय आरो फरायसाफोरा जे गुन गोनां मोनसे सोलोंथाइखौ बे फरायसालियावहाय मोजां मोनसे आबहावा लानानै इयुनाव गाव गावनि जे जिबन बेखौ दानांगौआ बेयो दंस' जागोन आरो बिथांमोना बेबायदि दंस'नि लामाखौ लांदों। दा बेखायनो जोङो बेबायदि जे इनभाइरनमेन्ट, बेबायदि जे आबहावा जादों, बेखौ जोङो सोंखारियो आरो मिथिनो मोनबावदों जे बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिनो साखाथियाव थानाय जे मोनसे क्लाब, बे क्लाबाव जोंनि जेनाखि फरायसाफोरखौ लांनानै धमखि होनाय, माबा मोनसे जाहोनाय, थाखा फैसानि जे लबि देखायनानै बिथांमोननि जे फरायसाफोरनि मोनसे थासारि, बे थासारिखौ दंस' खालामदों आरो फरायसाफोरा मोनसे रिग्रेट फिल खालामदों आरो बेखौनो जोंनो फोरमायहरदों। दा बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि जे थासारि, बे थासारिखौ मोजां जानायखौ लुबैयो आरो कलेजनि जे थासारि बेयो मोजां जानांगौ। फरायसाफोरा मोनसे फ्रि एन्ड फ्रेंक गावसोरो फ्रेन्ड सार्कोलावहाय मोजां मोनसे थासारि जानांगौ। हस्टेलावहाय मोजाङै थानो हानांगोन, पिजि थाग्राफोरा पिजिआव मोजाङै थानो हानांगोन, रेन्ट थाग्राफोरा रेन्टआव मोजाङै थानो हानांगोन। जायफोरनाखि गामिनिफ्राय माखासे गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बेयाव हान्थिनानै फैनानै बेयाव फरायसालियावहाय माखासे सोलोंथाइ लाफैयो फरायसाफोरा, बिथांमोनाबो मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट आव थानो मोननांगोन। दा बाथ्राया बेसोदि जे जोङो गुबुन गुबुन इउनिभारसिटि, गुबुन गुबुन कलेजाव जोङो बेबायदि जे इलेक्सन जानायखौ नुनो मोनो, जेरैहाय गुवाहाटी इउनिभारसिटि, कटन इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटि एबा गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिमायाव जों बेबायदि इलेक्सन जानायखौ नुनो मोनो। नाथाय बेबायदि सोरनिबा दैदेनगिरि, सोरनिबा पलिटिकेल पार्टिनि मुंखौ मालाबाबो जै होनाय, मालाबा कंग्रेसखौ जै होनाय, बिजेपिखौ जै होनाय बेबायदि गुवाहाटी इउनिभारसिटियाव जों नुनो मोनाखै, बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जों नुनो मोनाखै, बेबायदि गुबुन गुबुन फरायसालिमायावबो जों नुनो मोनाखै। नाथाय जोंनि बे क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव जे बेबायदि सोरबा दैदेनगिरिनि मुं लानानै जै होनाय, बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि मुं लानानै जै होनाय, बेयो मोनसे माने गनायजाथाव नङा। आरो बेबायदि माखासे इनभल्भ थानाय पलिटिकेल पार्टिस, वार्कार्स आरो माखासे जायफोरनाखि अगणतान्त्रिक सुबुंफोर,
बिथांमोन बायदि जायफोरनाखि एन्टि ससियेल एलिमेन्ट्स बेखौ जोङो फोजोबनांगोन आरो फरायसाफोरा बेनिफ्राय माने सांग्रां जानानै थानो नांगोन। बेखौनो जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि जेनाखि थासारि लाबोदों बेयो जाहाथे गैया जायो, जों बेबायदि थासारिखौ जों सोंखारिनायजों लोगोसे आरो सांग्रां जानो थाखाय फरायसाफोरखौ खावलायहरदों। गोजोन्थों। बेखौनो बुंदों जे जों मिथियामोन जे बेबायदि जोंनि कलेजाव पलिटिकेल पार्टि, पलिटिकेल वार्कार्स माखासे अगनतान्त्रिक सुबुंफोरा बेबायदि बाहागो लादों होननानै। नाथाय माखासे जायफोरनाखि इनभल्भ थानाय फरायसाफोरा बेखौ दोनखुमादों जे बै साफा सानै जायनाखि लिंक थानाय बे फरायसाफोरा माने माखासे पलिटिकेल पार्टिनि वार्कार लिडार बिथांमोना बेहाय साखाथियाव फैनानै बेबायदिनो थाखा फैसानि लब देखायनानै जे जोंनि फरायसाफोरनि रुम भारा होगोन, जे जोंनि फरायसाफोरनि थांनानै थानायनि थाखाय रां होगोन, बेबायदि मोनसे लब देखायनानै जोंनि जायनाखि फरायसाफोर बेहाय जे सोलोंथाइ लानानै गावहा इयुन दानांगौ बेखौ दंस' खालामनायनि थाखाय बिथांमोना मोनसे षड़यन्त्रसो खालामदों होननानै जों सानो। मानोना बेहाय जोंनि फरायसाफोरा जुदि गाबोन थाखा फैसानि लबजों खारै खारै जुदि थांफायोब्ला बेयो आल्टिमेटलि सासे फरायसाया दंस' जागोन आरो मोनसे न'खरा दंस' जागोन, लोगोसे जोंनि बर' हारियाबो दंस' जागोन। मानोना बेहाय फरायनो फैनाय सुबुङा गावनि जे इयुन बे इयुनखौनो आन्दायबायब्ला मोनसे थाखानि लामा नुनानै लब नुनानै बेबायदि मोनसे थासारिजों थाङोब्ला बे अट'मेटिक दंस' जाखागोन। लोगोसे बिथांमोना माखासे गोहोबो बाहायदों जे गावसिनि जायफोरनाखि पार्टिसनि वार्कार माखासे सुबुंफोरा बेहाय जे बाहागो जानानै बिथांमोना बेहाय दमबो देखायनानै गोहो देखायनानै फरायसाफोरखौ मोनसे धमखि खालामनानै गिहोनाय मोनसे सृष्टि खालामनानै फरायसाफोरा बेबायदि थासारिजों भुगिनानै बिथांमोनजों थांनो गोनां जादों। नाथाय बिथांमोना दिनैसो रिग्रेट फिल खालामनानै जोंनिसिम बेबायदि कमप्लेन हरनाया बिराद दुखुनांथाव आरो फरायसाफोरा मोनसे गिनाय सृष्टि जादों आरोखि बेबायदि फरायसाफोरनि इनभारमेन्टआ। ओंखायनो जोंनि खावलायनाया बेनो जे फरायसाफोरा बैबायदि थासारिनिफ्राय माने मुक्त जानांगौ, उदां जानांगौ आरो जों अलवेज फरायसाफोरजों दङ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, क'क्राझार जिल्ला हिसाबै जों फरायसाफोरखौ सापर्ट खालामगोन जाहाथे बेबायदि एलिमेन्ट्सफोरनिफ्राय रैखा जायो आरो एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोगोसे थाखा फैसा धमखि होनायखौ जोङो माने सोंखारियो आरो बे इयुनाव गैया जानांगोन, जों बेखौनो खावलायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।